खुलुमबाय बर'लाव लोगोफोरखौ नायगिरिफोरखौ बरायना लानाय जाबाय नोंथांनाव फैयो नैबे चिरां बिजनिनि सिङाव थानाय बर'लाव फाख्रि फोथाराव सानथामनि हाबाफारिनि गेजेरजों बर' थुनलाइ आफादनि 10 बोसोरारि जथुम्मा बे खुंफुंजानो थांगासिनो दङ दिनैनिफ्राय बे हाबाफारिया जागायबाय बेनिनो दिन्थिफुंसालियाव बर'नि गंसे न'खर बाथौ गुदि बाथौ धोरोम बिथांमोना दिन्थिदों बेवहाय जों नायनानै लागोन ओरैजाय नोंथांमोना नुनो मोनगोन जे बाथौ धोरोमाव गोबां बाथौ धोरोम सिबियारि बिथांमोना गोबां रंजा बाजा खाम सिफुं जथानि देंखोजों मोसानानै नैबे जोंनि बाथौ धोरोम बाथौनि थानसालि बेवहाय बिथांमोना खुलुमनाय आरो बोर बिनाय बोर लानाय बेखौ नुनो मोननाय जादों बेनि बे न'खर दिन्थिफुंनायनि सोमोन्दैनो आरो बे बर'नि न'खर होननानै बुङोबा जोङो गोबां नुनो मोननाय जादों गोबां बाहागो नुनो मोननाय जादों दा बेवहाय बर'नि न'खराव गुबैयै मा मा थायो आरो बेयाव नैबे बर'नि न'खरखौ नैबे 10 बोसोरारि जथुम्मानि बे दिन्थिफुंसालियाव दिन्थिनायनि गुबै नोजोर थांखिया मा बेनि बागै जों मिथिनो नाजागोन आंजों लोगोसे दङ दा गुदि बाथौ धोरोमनि मिरुनि आफादगिरि बिथाङा दङ बिथांनिफ्राय जों मिथिनो नाजागोन जे नैबे 65 बोसोरसालिया जथुम्मा बेवहाय बिथांमोना मानि थाखाय दिन्थिफुंदों आरो बर'नि न'खराव गुबैयै मा मा थायो जों बिथांनिफ्राय मिथिनो गिबियावनो न'खरनि होनानै बरायग्रोनाय जाबाय नोंथांमोननि जे बर'नि न'खर गंसे बर'नि न'खर दिन्थिफुंनायनि गुबै नोजोर थांखिया गुबै नोजोर थांखि होनोब्लाथ' जों बुंनांगोन जे जि जिनिसखौ नायोब्ला नुगासेयावनो एट ए ग्लेन्स जों सिनायनो हायो मिथिनो हायो जेखौ नायोब्ला जेखौ नुयोब्लानो बे जिनिसा मा जिनिस सोरनि रावबो गैयाब्लाबो खोन्थाग्रा गैयाब्लाबो बुजिनो हायो उद्देश्य बे दा खोथाया जाहैबाय जोङो बर' न'खर होनोब्ला न'खरनि सारि सिमाखौ जों लाग्रोनांगोन जे गय साहा हांसो सानजाहा औवा सोनाबहा ब्ला ब्ला खोलाहा बे एखेबारे साइन्टिफिक बाथ्रा बियो जोंहा गय बागाना साहा थानांगौ हांसो माने फुख्रिया सानजाहा थानांगौ सोनाबनि बारहुंखाखौ होबथानो थाखाय जों सोनाबहा औवा गायथेयो आरो ब्ला ब्ला खोलाहा माने खोलाहा जेबो बिफां लाइफां थानो मोना बे फ्रि जानांगौ थारमाने गोजां बोथोरनि जे सान्दुं बे सान्दुंआ नांनांगौनि थाखाय जों बिदि बर' न'खरखौ बिदि साजायनाय जायो न'खरनि परिबेस न' लुनायनि बिथांखियाव जाहैबाय थांखियाव जाहैबाय मा जोंहा बुंनाय दङ न'मा साहा दोनग्रा सानजाहा बाहेरा खोलाहा गग्रा सोनाबहा बिनिनो सिथ्लानि सा सानजा खनायाव बाथौसालिया थारमाने न'मा न' जिहेतु न' गुबै होनोब्ला बे जाहैबाय साहा थागोन आरो बे न'मा न'आ जोंहा खथा मोनथाम जागोन इसिं अखं खफ्रा जायखौ जोङो सोरगो मध्य फाताल बा ब्रह्मा बिष्णु महेश्वर होननानै ट्रिनिटिनि जे अर्थ दं बे अर्थ हिसाबै जों न'मा न'खौ खथाथामाव लुनाय जायो इसिं अखं खफ्रा बेनिफ्राय दोनग्रा सानजाहा माने जों बाख्रि हिसाबै दोनग्राखौ बाहायनाय जायो बेयो सब समाय जोंना सानजाहा थायो सानजाहा थानांगौ बे जोंनि मोनसे आदर्श बर' न'खरनि बेनिफ्राय गग्राखौ गोथौ ओंथियाव बाहायनाय जादों माने जि जोंहा हिनजाव फिसा थायोब्ला बे हिनजाव फिसाफोर थानो थाखाय जों सोनाबनि न'खौ बाहायनाय जायो ओमफ्राय बाहेरा खोलाहा होननाया जाबाय बाहेरानि न'आ जाहैबाय मा बहाय हारसा गंगार बर' बाहेरा मानसि हाबनो हानाय सौरा न' जायखौ होननानै बुंनाय जायो बेखौ लुनाय जायो बिनिनो सिथ्लानि सा सानजा खनायाव बाथौसालिया जि बाथौआ जोंनि गुबै बर'फोरनि आंगो धोरोम बे धोरोमनि सिम्बलखौ दिन्थिनो थाखाय जोङो बे सिथ्लानि सा सानजा खनायाव बाथौसालिखौ जों लुनाय जायो मेइनलि बे बाथौ थानसालिनि जे गेजेराव फांसे सिजौ बिफां गायनाय जायो बे सिजौखौ मानो गायो बाथौ थानसालिनि गेजेराव जोंनि सिजौ बिफांनि प्रतीकआ जाहैबाय इसोरनि प्रतीक सि गोजौ सिजौ थारमाने जायखौ जों सुप्रिम सोल होननानै बुंनाय जायो जायखौ जोङो हारसा रावजों बुंनो थाङोब्ला परम आत्मा बे परम आत्माखौ आत्मा शब्दखौ जोंहा बर'आव सि सोदोबजों बाहायनाय जायो बेखायनो सिजौखौ जोङो बोराइ बाथौनि सिम्बल हिसाबै गायनाय जायो आरो बे बोराइ बाथौजों लोगोसे जोंहा थाफायो मा गियाननि बिमा आरो आदारनि बिमा होनोब्ला जोङो दा जायखौ जों माइनाव होननानै बुङो हारसा रावजों बुंनो थाङोबा लक्षी गियाननि बिमा जायखौ जोङो बोरलि बुरै बा सरस्वती होननानै बुङो हारसा रावजों बिसोर थाफागोन बिसिनि सिम्बला जाहैबाय प्रतीकआ मा थुलुसि आरो जाथ्रासि बेनि थाखायनो जोङो मा बोराइ बाथौनि सिम्बल हिसाबै बे सिजौखौ गायनाय जायो नैबे जे 10 बोसोरसालिया जथुम्मा बेवहाय जे नोंथांमोना खोब खस्थ'नि गेजेरजों दिन्थिफुंदों बिनि गुबै जाहोना जाहैबाय आथिखालाव जोंहा बर'फ्रा टाउन सहराव थाबाय बिल्डिं फ्लेटआव थाबाय आरो दानि परिबेसाव नोङो हा हुआ एभेलेबल नंला आरो जोंनि बर' न'खरनि जे आदर्श बर' न'खरनि जे सिनायथि बेफोरखौ दिन्थिनो थाखाय जोंहा गोब्राब जाबाय मिथिहोनो थाखाय गोब्राब जाबाय माने गामिफ्राव थाङोब्लाबो सैरिखम दा जेरै जोङो न'मा साहा दोनग्रा सानजाहा बाहेरा खोलाहा सोनाबहा गग्रा होननानै जों जिखौ बुंदों
बारि बागाननि खोथाखौ बुंदों बेखौ जोङो दिन्थिनो हानाय जालिया टाउन सहराव न' गंसे लुबाय थाला थाला बिल्डिं लुबाय बेयाव थाबाय दिनै जोङो एक्जिबिसननि गेजेरजों बेखौ लुनानै दिन्थिनायनि मेइन खार'ना जाहैबाय जे बर'फ्रा बे रोखोम बारि बागान साजायनानै थायो बे रोखोम न' बां लुनानै थायो बेखौ दिन्थिनो थाखायनो जोङो दिनै नैबे बर' साहित्य सभानि जि 65थि बोसोरसालिया जथुम्मा बिनि माबायाव एक्जिबिसननि पार्टआव जों बे बर' न'खरखौ दिन्थिनाय जादों। गोजोननाय थाबाय गोबां जोङो मिथिनो मोनबाय जे बर'नि न'खर बियो खोब मोनसे ओंथि गोनां बेखौ आरो जोङो मिथिनो मोनबाय जे बर'नि गंसे न'खर जानोबा माबायदि दिगजों माखौ दोननाय जायो बेखौ जों मिथिनो मोनबाय आरो नैबे जे खोब खस्थ'नि गेजेरजों नैबे 65थि बोसोरसालिया जथुम्मा बर' थुनलाइ आफादनि बेवहाय दिन्थिफुंदों बिथांमोना बे खस्थ'खौ लानानैबो खस्थ'नि गेजेरजों दिन्थिफुंनायनि थांखिया मा बेखौबो बिथांमोना फुनानै होबाय आरो बे जों नुनो मोनगासिनो दङ दासिमबो गोबाव जाबाय दासिमबो माने जोबनो थाङाखै जे बर'नि देंखो खाम सिफुं जथाजों जे मोसायै बर'नि जे धोरोम बाथौ धोरोम बेखौ सिबिनाय आरो बोर